एक्चुअली कन्डिशनफ्रा जायगा जायगायाव थाजोबनांगौ आरोना ओमफ्राय बेयाव नोङो लांलाय लाबोलायनि कन्डिशनफोरखौबो एसे मोजां बानायना होनांगौ माने रिपर्टखौबो मोनबाय रिपर्टआ फ्राय मोजां नङा आरोना ओमफ्राय मा गावनि असे बिमा नङा होमबा गोबां गोसोआव दुखु मोननाय फैदों जोबोद गोबां गाबखांनाय फैदों माने खुलुमबाय बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बरायफिननाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं लोगोसे आंबो नोंथांमोननि अननाय सापर्टआव एसे मोजां बायदिखौनो बुंनांगोन थेवबो माखासे कन्डिशना जोंना माने न'खराव एसे गाज्रि आरोना थ' बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव एसे फोरमायनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय माने जोंहा आइया साननैसो माने मास मोनसेसोनि सिगांनिफ्रायनो गोबां माने बेबायदि बेरामाव गोग्लैनानै दं आरोना ओमफ्राय मैया बेबायदि माने लखिमपुर मेडिकेल कलेजाव लानानै नायनानै फैबाय खनसे ओमफ्राय बेयाव माने रिपर्टआ एकदम गाज्रि खोन्थानायखाय माने न'आव लाबोफिननाय जाबाय आरोना ओमफ्राय मैया बिसोरो डाक्टारा बुंहरनाय लेखा बेयाव हानाय नंला गुवाहाटियाव लांदो होननानै बुंबाय मैया डाक्टारा ओमफ्राय जोंबो एकदम हुखा मुखा फैनानै गुवाहाटियाव लांसै होननानै एकदम गोबां माने आथुर बिथुर टिकेट लालाबायबाय ओमफ्राय दिनै सानसेखौ जेन सिन्था खालामनानै माने थांनाय जायासै आरोना मानो होनबा माने गोबां डिसिसनखौ नों बिराद माने हुखा मुखाबो सिन्था खालामालासिनो लाजाया नालाय थ' बेनिखायनो माने एसे सिन्था खालामलायनानै मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों हरसे थांनाय हरसेयाव माने मोजां न'खरनि गेजेराव रायलायनानै लांनाय जादों आरोना मानो खबर लानानै जाय मानसिफ्रा माने गुवाहाटियाव एसेबायदि नैबेबायदि केन्सार टाइपनि बेमारफोरखौ गुवाहाटियाव फ्राय मानसिखौनो माने मोजां सोरबा सोरबा आरोना गासिबो नंजोबा बेयाव माने मोजां जाबोनायाखै ओमफ्राय नैबेयाव लाबोनानैसो लकेलनि माखासे मुलि जानानैसो हामदों होनना खोनानायखाय बेयावनो माबा मोनसे इमप्रुभ जागोन नामा होननानै लांनाय जादों आरोना ओमफ्राय दा दिनैनिफ्राय एसे माबा होजेनबाय नैबे लकेलनिखौ होजेनबाय आरोना दिनै फार्स्ट टाइम माने जनडिसनिखौ होदों बेनि उनाव नैबे जनडिसटिक खारोब्ला माखासे बेमारनि जिथुनाखि सिङाव थानाय जिथुनाखि गारायफोरनि बेमार बेखौ होगोन आरोना बेखौ माने दानि अजानाव लांनानै बेखौ माबाना फैबाय आरोना ओमफ्राय मैया माने जिथुनाखि लखिमपुर मेडिकेल कलेजाव लांनाय बेखौ मोजां प्रपार भिडिअ लानो सानदोंमोन आरोना ओमफ्राय बिदिनो माने गोबां कन्डिशननि थाखाय माखासे थांलाय फैलाय माने ओरै खाथिं माखासे टेस्टनि थाखाय माने आं बिदि भिडिअ लानो हानाय जादों आरोना ओमफ्राय जास्ट ओरैनो जेसेबां माने एसे टाइम मोनदों बेयाव एसे एनै लानाय दं आरोना नोंथांमोना बेखौनो एसे देखायनानै भिडिअखौ लाबोनाय जादों ओइ माबा दं लेखा मोनसे बेखौ लांफानि मिथिंगा दं थ' लोगोफोर बे समाव आं दंफैयो लखिमपुरनि मेडिकेल कलेजाव आरोना बेवहाय माने जोंहा आइया जोबोद गाज्रि एसे कन्डिशन जादों नालाय थ' बेयाव एसे नायनो लाबोनाय जादों आरोना ओमफ्राय आं दासो मोनफैनानै दासो भिडिअखौ लानाय जाबाय नोंथांमोना नायब्लानो जाबाय माबायदि कन्डिशन जादों थ' लोगोफोर टेस्टखौ मोनसे नायखांबाय आरोना ओमफ्राय नायखांनानै रिपर्टखौबो मोनबाय रिपर्टआ फ्राय मोजां नङा आरोना ओमफ्राय मोनसे हस्पिटालाव ट्राइ खालामनो खोन्थादों माबा माबा टाटा केन्सार हस्पिटाल दंना बेयाव ट्राइ नायनो खोन्थादों आरोना बेयाव रिपर्टखौ लाना फै होनना बुंदों नैबाव मोनसे रिपर्ट दंबावो बेयाव नायहोनानै नैबे केन्सार इनस्टिटिउट माबायाव लानानै नायनोसै आरोना खनसेखौ होनना बुंबाय नैबे रुम नम्बर 77 83 रुमाव मोनसे रिपर्टनि थाखाय नागिरगासिनो दं आरोना मोनसे दङ थ' कन्डिशनखौ एसे क्रिटिकेल खोन्थाबाय आरोना ओमफ्राय दा स्केन खालामनो होग्रोदों स्केनखौ खालामनो नायगोनसै स्केन खालामनायनि उनाव मा रिपर्ट मोनो रिपर्टआथ' ओरैनो दहाय मोनखाबाय बारु माबाफोरखौ टेस्ट थैनि रिपर्टफोरखौ नायखांखाबाय थ' बेयाव माने केन्सारनिसो एसे खोथा बुंदों आरोना दा नायलांबावनोसै माबायदि जायो नङा होनबा जायखिजाया नैबे स्टेशनखौ बानायग्रोनोसै मा जायो थ' लोगोफोर बे समाव मोनसे इनफरमेसन नोंथांमोननि सिगाङाव आं लाफानो नागिरदों आरोना बेनो जाहैबाय नैबे जिथुनाखि लखिमपुर मेडिकेल कलेज बेयाव माने ओरैबायदि टेस्ट खालामनो होबाथाय ओरैबायदि गोजान आरोना माने गारि गैखायाबा जाया ओमफ्राय बुस्थुआबो फार्स्ट फ्ल'र सेकेन्ड फ्ल'र थार्ड फ्ल'र बिदि दं नालाय माने थांलाय फैलाय बेमारिया एकदम गाज्रि कन्डिशन जागुलायो आरोना थांलाय फैलायावनो दाथ' खारखालाय बिराद खस्थ' मोनबाय जोंथ' जेबो नङा बेमारिया बिराद खस्थ' आरोना नैबे माबायावनो खननै जाबाय नै थांलाय फैलाय नैबे जिथुखि आं गाखोबाय थानाय जायगा बेयावनो खननै जाबाय आरोना थांलाय फैलाय खालामनाया नायलाय बेयावनो खननै जाबाय आरोना जिथुखि आं खाबायदों बेयावनो बेमारिखौ जुदि बेबायदि थाबायबाय थाबा मा जागोन
एक्चुअली कन्डिसनफ्रा जायगा जायगायाव थाजोबनांगौ आरोना ओमफ्राय बेयाव नोङो लांलाय लाबोलायनि कन्डिसनफोरखौबो एसे मोजां बानायना होनांगौ बेखौ ओरै थाबायदोलाय नैबेजों थाबायलांदोलाय ओमफ्राय बैजों नैजों हाबलांना ससेयावनो आरोना बेयावनो ब्लाड टेस्ट ब्लाड बेङा नायलाय बिराद खस्थ' माने बेमारि मोनसे थाबायबाय थायो आरोना मोनफैया माने बेसे थाबायनो माने बिराद खस्थ' बेमारि होननानै माने बेयाव मोजां थानो मोना आरोना रावबो थाबायथिंबाय थानांगौ खारथिंबाय थानांगौ रुम नागिरबाय थानांगौ एबार केन्सार टेस्ट खालामनो लाबोबाय आरोना ओमफ्राय सिङावथ' केमेरा एलाउ गैया नालाय बेखौ आं बेसिमल' केमेरा लानानै दोनथ'नोसै आरोना बे सिङाव हाबलांबाय थ' लोगोफोर आं माने भिडिअखौ जेरैबायदि लानो सानदोंमोन बेबायदि लानाय जायासै आरोना मानो होनबा माने ओरै खारथिंलाय ओरै मोनसे रिपर्ट मोनबा ओरै मोनसे रिपर्टजों खारसि खालामबाय थानो गोनां जायो नालाय ओमफ्राय बबेबा मोनसे रुमावबो माने रेस्ट्रिकसन बुहुद होयो नालाय बिसोरो ओमफ्राय माखासे बिदिनो माबा थायो आरोना जेनेबा बेयाव कर्मचारिफोर थायोना बिसोरबो माखासे गावसिनि लेभेलखौ देखायनो थाखाय माखासे भिडिअ बानायब्लाथाय बारा होयोना थ' बेफोरखौ एसे नोजोर बोनानै आं सब समाय भिडिअखौ लाबाय थानो हानाय जायासै आरोना ओमफ्राय बिदिनो माने आंबो माखासे थावसार बिदिनो माबा मोनसे मोननानै आंबो माने लाबाय थानो हानाय जायासै आरो ओमफ्राय मोनसे मुड अफ थायोना मानसिनाव माखासे माखौ सिन्था खालामनानै आं माने भिडिअखौ लाबाय थानो हानाय जायाखै आरोना ओमफ्राय फैनाय समाव माने बानायबोनो सानदोंमोन आं ओमफ्राय बिदिनो अखाबो ख्रेब होबाय थाबाय नालाय ओमफ्राय गारि सिङाव एसे खोमसि जाबाय नालाय थ' बिदि भिडिअ लाबोनाय जायासै आरोना ओमफ्राय आं नोंथांमोन बेखिनिखौनो एसे फोरमायफिननो होननानै नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना थ' काहिनियारि नैबे लखिमपुराव लांनायनि मेन खारनानो बेनोमोन आरोना दा जों हाया माने एसे मास मोनसे मोननैसोनि सिगांनिफ्रायनो गोबां माने कन्डिसना गाज्रि कन्डिसनाव दंमोन नालाय थ' बेखौ जायगायावनो दाख्लै आल्ट्रासाउन्ड खालामलांबाय गगामुगाव ओमफ्राय बेखौ नोंथांमोननो देखायनाय जायासै ओमफ्राय लाबोनानै आल्ट्रासाउन्ड रिपर्टखौ माने गोबाङावनो खोन्थादोंमोन आरोना आल्ट्रासाउन्ड रिपर्टआ बारा मोजां नङा होननानै ओमफ्राय बेखौ डाइरेक्ट डिब्रुगड़आव लानानै थांदोंमोन आरोना डिब्रुगड़आवथ' बेबायदि लांनाय जायासै आं सानदोंमोन माने एसे मोजां रिपर्ट लाबावनो नामा साननानै लखिमपुराव दिनै लांदोंमोन आरोना मेडिकेलखौसो लांदोंमोन आं दाख्लै नोंथांमोननि सिगाङाव जि भिडिअ लाबोदों बे जायगायावनो एखे जायगायाव लांदोंमोन आरोना ओमफ्राय लांनानै दा ओरैनोथ' डाक्टारा सासेया बुंदोंमोन आरोना मोननै मोनथाम डिपार्टमेन्टनि आइटेमनि नागिरदों नालाय सासे जादों आरोना बेयावनो माने एडमिसन खालामनानै जायगायावनो एसे नायनायनि खोथा बुंदोंमोन ओमफ्राय डाइरेक्ट बै सासे केन्सार हस्पिटाल मोनसे दंना बेयाव लांनानै आखौ नायफिनबा बियो बुंबाय आरोना बेखौ बेयाव नायग्रा गैया बिथांमोना बेयाव टाइम वेस्ट खालामस्लायस्लाय ओंखायनो डाइरेक्ट गुवाहाटियाव लांदों आरोना गुवाहाटियाव जेएमसिएचआव सोयो होनना बुंदों ओमफ्राय जेएमसिएचआव जुदि हाया बायदि बुङोब्ला जुदि नायग्रा गैया होनना बुङोब्ला जायखिजाया बि बरुवा हस्पिटालाव सोहैयो होनना बुंदों ओमफ्राय आं बेखिनियावनो नोंथांमोननो मोनसे खोथा फोरमायगोन आरोना जों माने मैया आं लखिमपुर मेडिकेल कलेजाव जेथुनाखि आइखौ लांनानै जेथुनाखि एक्सपिरियेन्स मोनबोदों गोबां माने दुखुनांथाव गोबां माने गाज्रि एक्सपिरियेन्स आरोना किसुमान माखासे डाक्टारफोर थायो माखासे लेबरेटरिनि माखासे कर्मचारिफोर थायो माखासे बिदिनो मानसि थायो आरोना थ' जोंबो बेयाव माखासे जोंनो टाइम वेस्ट खालामनो ओरैनो थाङा जों रावबो बयबो मिथिखायो बयबो माने माखासे कन्डिसनखौ लानानै माखासे माने बुहुद माने सिन्था माखासे टेनसन माबा मोनसे माने दुखु दाहाजों माने बेमारिखौ लांनाय जायो आरोना थ' बेबायदि बेलायावबो माखासे डाक्टारफोर माखासे लेबरेटरिनि माखासे कर्मचारिफोर थायो बेफोरबायदि जोबोद गाज्रि बेब'हार खालामनो नागिरो आरोना बिसोरो माने गाव गावनि माने साननायखौल' बुंनो नागिरो माखासे मानसिफ्रा माबायदि कन्डिसनाव दं बेखौ मोजां बिहेभ खालामनो नागिरा ना मानसि हिसाबै माने बेब'हार खालामनो नागिरा बिथांमोनहा माने गावसोर हायिखौथ' बुंना लानो हाया गावसोरथ' हाया होननानै बुंना लानो लाजियो हाया थ' बेबायदिखायनो माने आं माखासे मानसिफोरखौ बेवहाय मोजां मोनाखै आरोना माखासे मानसि दं बेखौ जोबोद मोजां रायलायो जोबोद मोजां रेसपन्स होयो आरोना आल्ट्रासाउन्डखौ रिपर्ट खालामनानै दिहुननानै बेयाव माखासे देखायदोंमोन आरोना देखायनायाव बिथाङाबो माने डाक्टारा बुंदों नालाय रिपर्टआ एखेबारे मोजां नङा बेखौ नों डाइरेक्ट माबायाव डिब्रुगड़आव लां होनना बुंदोंमोन आरोना डिब्रुगड़आवथ' आङो लांनाय जादिया लाङालासिनो आं माने बिथाङा माने लांनायनि सिगां माखासे मुलि लिरनो हादोंमोन आरोना बेखौनो माने मुलियाथ' गाव बुंनाय मथे बे हामनायनि मुलि नंखाया नालाय ओरैनो माने बेखौ सागानायनि ओमफ्राय आयरन टेब्लेट ओमफ्राय मोनसेया जाहैबाय गेसनि हरदोंमोन आरोना ओमफ्राय मोनसे सेलेन हरदोंमोन बेखौ होदों आरोना ओमफ्राय बेयावथ' इमप्रुभ जायाखिसै जेबो ओरैनो जानायबो नंखाया नालाय ओमफ्राय मैया फाइनाल माने डिब्रुगड़ माबायाव लखिमपुराव लांनायनि जानाय बेनो आरोना लखिमपुराव लांनानै डाक्टारफोरनो रिपर्टखौ देखायबा आङो रिपर्टखौ देखायनाय लोगो लोगो डाक्टारबो बुंबाय आरोना बेवहाय बेबायदि नायनो हानाय नङा ओमफ्राय बेखौ डाइरेक्ट माने गुवाहाटियावसो
माबा जेएमसिसोआवसो लांनो गोनांबो आरोना ओमफ्राय जेएमसिसो जुदि बायसान्स हाया होनना बुङोब्ला बेखौ बिबरुवा केन्सार हस्पिटालाव सोनांगोन होनना बुंदों आरोना थ' बिदि बुंनायखाय आङो एकदम हाखु दाखु आथुर बिथुर माने माथायानो खामानि होला आरोना बेयाव हाया होननाय लोगो लोगो ओमफ्राय टाइमखौ ओरैबायदि कन्डिसन खोन्थाबाय माने हायोबा दिनैनो गाखोखानानै मैयानो होनबाय आरोना ओमफ्राय जोंबो न'खरनि गोजा सिन्था खालामबाय लाबोबाय ओमफ्राय आंबो मैया लोगो लोगो माने दिनै थांनायनि टिकेटखौ मैयानो दानबाय आरोना मैयानो दाननायखाय ओमफ्राय थांनो होननानै रेडिबो जाबाय ओमफ्राय माखासे गोबां सिन्था खालामबाय आरोना गोबां सिन्था खालामनानै जोंहाथ' बेबायदि मेडिकेलाव लांनायाव मोनसेल' एक्सपिरियेन्स गैया नालाय गोदोबो मोनसे एक्सिडेन्ट जालांखांबाय जोंहा थ' बेबायदिखाय माने मोजां डिसिसन लानानै बे गोबां मोनसे सिन्था खालामबाय आरोना नोङो मानसिखौ डाइरेक्ट लांनानै मेडिकेल कलेजाव सोहैबानो जाया थ' बेनि माखासे बहुद कन्डिसन थायो जेरै माने थाखा फैसानि खोथा फारसेथिं नोङो माने हजों माबायदि इमप्रुभ जागोन लांनानै बेखौबो साननांगोन दा ओमफ्राय बेजों थाफाहैनांगोनबो थाफाहैनायाथ' नोङो हागोन खिन्थु ओमफ्राय थाफाहैनायनि उनाव नोङो थाखा फैसाखौ सोर मेनेज खालामगोन बिनिबो माखासे गोबां सिन्था खालामबाय थ' आवगोल जोंहा मोनसे गोबां गिदिर काहिनि जालांदों आरोना 2018आव थ' बेफोरखौ जों सिन्था खालामलायनानै गोबां कन्डिसन माखासे मानसिफ्रा बुंदोंब्लाबो जों माने जोंनि साननायखौ जोंनि न'खरनि साननायखौ जों माने बेबायदि स्टेबोलाव लाखिदों आरोना थ' नोङो मानसिफोर बुंनाय लेखा नों लांहोमानो जों लांलायनो हानाय बेबायदि नङा बे बुस्थुआ माने लांनानै फ्रियाव लांनानै फ्रियावनो लाबोफिननाय बेबायदि नङाना नों लांनाय लोगो लोगो गोबां बादि न'खरनि कन्डिसनखौबो साननांगौ जायो थाखा फैसानि कन्डिसनखौबो साननांगौ जायो फारसे मानसिफोरनि कन्डिसनखौबो साननांगौ जायो थ' बेफोरखौ सिन्था खालामनानै माने लांनाय जाथ'दिया आरोना लकेलखौनो होगोन होननानै सानना लानाय माने जाबाय डिसिसन लानाय जाबाय थ' नैबे लकेलखौ होनायाव जुदि माबा मोनसे जुदि इमप्रुभ जायाब्ला थ' लांनायखौनो लानोसै आरोना थ' माबायाबो इसिबां सिरियास एकदम दिनैनि गेजेरावनो माबा मोनसे एकदम माबा मोनसे जानायनि सिरियासद्राय नङा नालाय थ' सानथाम सप्तासेसोखौ नेनो हागोन बायदि नुहुरनायखाय थ' जों लांनाय जादों आरोना थ' नोंथांमोना आंनो बे भिडिअखौनो नैबेनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनाय जाबाय आरोना थ' बेखिनि भिडिअखौ आं नोंथांमोननो फोरमायनानै बेखिनि भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोनानै बेखिनिखौनो फोजोबस्रांनाय लोगोसे बेजों लोगोसे आं माने उननि कन्डिसनफोरखौ माबायदि जायो उनाव नोंथांमोननो देखायनो नाजागोन आरोना थ' आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो होननानै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबायना गोजोन्थों बयनिसिमबो आर'ज गाबबाय आरोना जाहाथे नोंथांमोनाबो जोंहानि न'खरनि आइनि माने कन्डिसना मोजां जायो बिनि थाखाय आं नोंथांमोननि सिगाङावबो जाहाथे आर'ज गाबो बेखौनो माने नोंथांनिसिम आसा खालामनाय जाबाय ना बेनिखायनो माने आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय गासैनिसिमबो खनसे थेंक इउ फर वाचिं खुलुमबाय